खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो ओमफ्राय नायलांबानो जाबाय। जोङो दायो माने बे भिडिअआ दाख्लैनिनो आरो जोङो दा बिजनियाव दंफैयो बिजनियावनो फैबाय आरोना न'आव ओमफ्राय आङो भिडिअखौनो बानायनो बादों सोलाबा जानायखाय बेफोरखौनो होसाबलायबाय आरोना फारि फारि होबाय थानोसै भिडिअआथ' मेरला दं नालाय बिदिनो क्लेप होलांबाय थानोसै माने प्रम'सननि मोन्दों होननानै बुंबाय नालाय थ' बिनानावफोरा ओरैनो माबानो बिगुमैनिफ्राय माने बिगुमैया जाहोनो फैबाय आरोना लानानै फैबाय बिसोरल'सै आरोखि जोंना ओमफ्राय दंबावोमोन माबा गैला जेनेबा बिनानावफोरा बेसेबांल'सैयानो मालाय बयबो थांजोब्बायानो गाव गाबागाव। ओमफ्राय बेयो मुसलपुरनि रेस्टुरेन्ट आरो लोगोफोर आंबो फार्स्ट टाइम हाबफैफेरबाय आरो बिदिथ' जानो बिदि रेस्टुरेन्टाव हाबनोनो समानो जाखाया नालाय न'नि मानसिफोरनावनो जानाय लोंनायानो बेस्थ' जायो गासिबखौबो बयबो जानो थिनो एफा गोबावनिफ्राय थाङो नालाय लोगोफोर थ' सोरनाव जानो सोरनाव जाया बिदि जालायलाङो आरोना ओमफ्राय बिदिनो नै जाबाय आरो जानो फैबाय जाग्राया इयो माबा मा होनो ओंखाम राइस फ्राइ राइसनो आरो ओमफ्राय मायबा बेदर ओमफ्राय आंहा बेफोरबायदिखौ जाबाय थायो नालाय सुखुनाय मोना आरोना फ्राइ राइस माबा माबिफोरखौ जायो नालाय ओमफ्राय बांद्राय गोथाव मोना आरोना जाबाय थानायखाय ओमफ्राय बिसोरो जाबाय थाया नालाय सम समल' जानाय जायो बेखायनो बिसोरो बेखौ गोथाव मोनो आरो सोरबा नङा होमबा। ओमफ्राय लोगोफोर बिदिनोसै जोङो मुसलपुरनिफ्राय फैबाय आरोना दाख्लैनो फैदों ओमफ्राय जानानैबो ओंखारबोबाय नै लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि मिनिथाव खोथा रायलायदोंमोन बेयाव माने आं बुंला आरोना बिगुमैखौ होनदों आरो नों मोनलांनायखायसो गुमै नङाबा बेफोरबायदि आरोना एदावनानै उन्दै समनि जंखायनाय मानाय बिदि थायोना बेफोरबायदिखौनो बिगुमैखौ एदावबोबाय थादों आरोना बिसोरो। ओमफ्राय फुजानि लाहार फाहाराबो जाबाय नङा होमबा लोगोफोर दुर्गा फुजानि ओमफ्राय नै जोंना सावथाल मेथाइ दामगासिनो आरो मेलायाव ओमफ्राय जोङो रेस्टुरेन्टनिफ्राय फैनानै बिदि मोसाफैफिनबाय आरोना मिनिनानै थैगोन माने ओरैनो आरोना हजमबोथ' जाहोनांगोन बेखायनो एसे रंजाबाय आरोना लोगोफोर आंना बाराद्रायथार रेजेंद्राय होननांगोन ना मागोन मोदोमखौनो बिदि आरो ओमफ्राय आगोलफोरावनो माबायोमोन सावथालफोराव अबेबा एसे मोसानाय नुयोमोन ना अबेबा फुजाफोराव दाफोरसो फुजा जानायबो जाला मोनला मिथिला आरोना। ओमफ्राय आरो फैफिनलायबाय नै लोगोफोर आदामोननाव आरोना बिल्डिंआव माने बे आयं बोराइमोननाव आरो बिसिनाव फैफिनलायबाय आं ओरैनो एसे भिडिअ लादोंमोन नालाय देखायबाय आरो देखायस्रांबाय कमप्लिट जायाखै न'आ माखासे जाबाय माखासे जायाखै आरोना। ओमफ्राय बिस्रा हनै मालाय आदाया खिथु उनथिं माबा बैयो बिबारखौ इदि गायहैजोब्बाय आरोना हनै वाकिंफोर खालामनोनो फुं बेलासियाव बेखायनो बिदि गायनानै दोनहैजोब्बाय आरो बेयो मोखांथिंसो दंमोन ओमफ्राय सामथाइ बिफांखौ बिदि गायनानै होलायबाय आरोना। आजिखालि वाकिं एक्सारसाइसफोराबो नांसै नालाय हाग्राफोराथ' गानाय बेरायनायफ्रानो जाला मालाय आदानि आखला बिदिनो खालामनानै लालायबाय आरोना। ओमफ्राय बिदिनोसै लोगोफोर ओमफ्राय मोखांथिं नै बाजैनि बागान आरोना बगनभिलिया जों बयबो बगनभिलियाखौ मोजां मोनो आरोना बयबो गायोआनो ओमफ्राय नै मानि प्लान्टआबो बिदि गाज्रि जाजोब्बाय आरो बाजैयाबो सोलाबा बिदिनो स्कुलाव थांबाय थानांगौ नालाय बेखायनो सोलाबा जाथारो आरो फुङाव थांदो बेलासियाव आरो गथ'बो दं नालाय राजाया बेखायनो एसे माबायो आरो दा आरो दैज्लाङाव बेसेबां फोसाबनो हाखाया आरोना कमप्लिट जायाखै न'आ दंबावो मेरला खामानि ओमफ्राय बिदि नुयो आरोना लोगोफोर आं ओरैनो देखायसाबबाय ओमफ्राय जोंनि आयं बोराया बियो आरोना जोंनि बाबानि बिदा बियो बोरायथारबाय नोंथांमोना सिनायखायो जानांगौ ओमफ्राय जोंनि
आबौनि देरसिन फिसाला होनदो आयंनि नामा खगेन लाहारि आरो ओमफ्राय जोंनि आबौनि नामा कालि कुमार लाहारिमोन आरो खन्थाइ लिरगिरिया बेमोन आरो लोगोफोर मालाबा मोजाङै खोन्थासिगोन नों होनबा देनां ओमफ्राय सिङाव एसे देखायनोसै आरो सिंनिखौबो नै लोगोफोर बिराद गिदिरखा बे फुल गामलाया आरोना बे टाबा हानि बिदि नुयो आरो मानसि दुमसि फैबाय थायो नालाय खेबसेनो गिदिरखा ओमफ्राय नै लेखाफोराथ' थाखायोआनोना आबौआनो जेखन लिरगिरिमोन नालाय बेखायनो थाबाय आरो आयंआबो लिरो ओमफ्राय जों लिरा रावबो आदैयाबो लिरो बे जों आलासि जाहैनाय सिगां भिडिअनि बे न'नि माबायाबो लिरो आरो ओमफ्राय जोंनि माबाफ्रा लिरानो एसे एनै लिरो आरो ओमफ्राय आंथ' लिरानो आरोना खन्थाइनि मा बेफोरखौ लिरफेरा ओमफ्राय नैखौ गोदान बानायदों आरोना नैबे फार्निचार मा होनो बेखौ वालजों सिथाबनाय इदिखौ गोदान बानायलायबाय आरोना थाब थाब सोलायबाय थायो थाब माबा नङा माबा बानायबाय थायो लुबैनायानो जोबा नङा होमबा ओमफ्राय आङो दख'नाबो गाननो रोङा लोगोफोर फैला फैथा गानो एथबां मोजां गाननो रोङा आङो माने गानबाय थायोखायबो गरम मोनो आरोना सुरिदारबो गानबाथ' बांद्राय गरम मोना नालाय रेजें जायो ओमफ्राय दख'ना गानबा बिदिनो गानो आङो लोगोफोर गाननो रोङा बांद्राय आरोना जाब्बा जुब्बा ओमफ्राय नै लोगोफोर मोजांथ' नुदोंमोन ओमफ्राय गोजौद्रायनिखौ एसे गाखोबाय थानांगौखाय एसे बाखांखां मोनबाय आरोना आङो होनदोंबो आङो सोर गाखोबाय थागोन होननानै ओमफ्राय नै आरो बे बिसिनाया बिराद मोजांखा बेसेबां 7x7 खोमा आरो बिराद गिदिर जों बिब' बिनानाव गासिबो उन्दुजोबनो हायो आरोना बे बिसिनायाव बे आयं बोराय बुरैनिमोन आरो ओमफ्राय लोगोफोर नैथिं दंबावोमोन आरो आं बावदों देखायनो ओमफ्राय नै मालाय आयंआ ओमफ्राय जोंनि बोराया नालाय सिजायलायबावबायसो लासै खस्थ' जाथारबाय ओमफ्राय लोगोफोर नै मालाय बिजामादैजों बिहावजों मा रायलायखो बिहावाबो होनो माने नैबे गारिनि थाखायनो मिनिलायबाय थादों आरोना बिसोरो एदावलायबाय थादों गेदेर सालायग्रायानो खोमालै नैबे मिनिनानैसो आरोना बेयाबो बिहावखौ सालायनो थिनदोंमोन माराम खोमा जाजोब्बायसै फैदोंमोन अखायानो नै आरो मा अखा लकेल बाजार जिलापि जोबनानै फैजाबाय नै मामि थालिर गोजा लाबोदों ससे जानांगोन थालिर गोजा थालिर फिथाइखौ लाबोलाय देखायनो थालिर गोजा मोनबोदों लोगोफोर मसलपुर बाजारनिफ्राय थालिर गोजाया बाजै सिजिबाय जानाय नायसै ससे फैसा खुस्रा गैयिनि बुरजा लाबोनो मोनाखै आरोना बे अखायाबो हाबायना नङा बिफाङानो गोजाखा बेना बिसिनायाव आं सोरनिबा गंसे लाबोदोंहाय मबाइलानो एखे सिनाया ओमफ्राय लोगोफोर जों थांनोसै आरोना लामिदाराखौ बाय होनथ'नोसै दसे लामिदारानिफ्राय थांसै ओमफ्राय दायो आब'नाव थाहैफिनसै आरो बरमायावसो थफ्ला दङ नङा होमबा ओमफ्राय हनै बै बिल्डिंसिम दोनलांनो नागिरदों आरो बे न' बोराय ओमफ्राय बैयाव गोदान खास्लायनाय दङ थांदो गाखोनानै थाखोमालायो बे दे खेवहैगोनथ' बिखुनजोआ खेवहैगोन मालाय आयौहाय सोर दामखो लायाखै दे जि बेसेबा मिनिथावथाव लाजानो गिथारहाय बिबोनांफ्रानो मेरला दं खेवनानै होग्रा